हाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां लाबोदों। बे समाव नोंथांमोननो गुबुन गुबुन खौरां नोंथांमोननो खेबसेनो ज' दिन्थिनो आखायाव लानाय जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सानावबो बेबायदिनो दिन्थिबाय थाखायो हिसाबै नोंथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन। से नाम्बाराव नुनो मोन्दों बेंगालराव थाबोनाय सुबुंनि थासारिया जोबोद गाज्रि जाना दङ। दा बेखौ बेंगालर वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बिथांमोनहा गोबांथार बाथ्रा मिथिहोदों भिडिअनि गेजेरजों। बिथांमोनहा बुंदों दि बेंगालराव गासै जोबोद बुरजा गोबांथार सुबुंफोरा गावसोरनि कम्पानियाव मावनो मोनैनि, थाग्रा खुलि मोनैनि गोबांथार जालाखा बिलाखा जानानै दंगासिनो दङ। दा बिथांमोनहा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बिथांमोनहा गोबां खौरां सुलाद लानो थाखाय जानबुंजों नाम्बार होदोंमोन, मबाइल नाम्बार होदोंमोन। दा बे मबाइल नाम्बारजों बिथांमोनहा खौरांखौ मिथिनो मोननाय जादों होन्दों। नाथाय दा बिथांमोनहाबो नायख'नो हायै अबस्थायाव जानानै फैबाय होन्दों। दा बिथांमोनहा गावस्राबो सोलिनांगौआ गोब्राब जानानै दं होन्दों। बिनि थाखायनो बिटिसि सरकारनिफ्राय बिथांमोनहा जाहाथे मदद हरो बेखौ खावलायहरदों। दा बर' हालामनिफ्राय बर' सुबुंफोरा बै गोजानाव थाहैनाय बर' सुबुंफोरनि सायाव अनखांनांगौनि गोनांथि दङ, बेखौ चेनेलनि गेजेरजोंबो दाबि खालामनाय जाहैबाय। मानो होनोब्ला बिथांमोनहाबो जोंनिनो मानसि हिसाबै, जोंनिनो बिदा फंबाय हिसाबै बिथांमोनहाबो थानांगौनि मोन्थाय दङ आरो बिथांमोनखौ जों रैखा खालामनांगौआ जोंनि बिबान। दा बयहाबो सरकारखौल' लामा नायालाबानो गावबा गाव बा हारिजों हारि, लोगोजों लोगो, गामिजों गामि हेफाजाब होलायनायनि सम जानानै फैदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोनाबो बेखौ जाहाथे गोसोआव लायो आरो बिटिसि सरकारा जाहाथे बेखौ अनसुंथाइ हिसाबै नायसनहरो, बेखौ खावलायहरनाय जादों। नैथियाव दङ इउनाइटेड किंडमनि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रि। बिथांमोननि गाहाय मन्थ्रिनावबो दिनैसिम कर'ना भाइरासनि सन्देरनायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थासारिया बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि थाखाय जोबोद गाज्रि जानायजों लोगोसे वर्ल्डनि बयनिख्रुइबो देरसिन गिख्रंथावनासिन भाइरास जानानै फैबाय। दा बेजों लोगोसे इउनाइटेड किंडमनि प्राइम मिनिस्टार बरिस जनसनावबो टेस्ट खालामनायाव कर'नानि पजिटिभ केस मोननाय जादों होननानै बुंदों। बिथांमोना जोबोद दुखुनांथाव जानानै दंगासिनो दङ। बिनि थाखायनो जोंनियावबो जाहाथे जाया, बिनि थाखाय साफ्रोमबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। दा नुनो मोन्दों थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय गाहाम खौरां इ-स्टाडिनि थाखाय। दा बेवहाय नुनो मोन्दों सानखान्थि मुलुग मुंनि मोनसे चेनेलखौ लानानै सासे बिथां हरिभुषन बसुमतारी बिथाङा मोनसे सानखान्थिनि थाखो 9 आरो थाखो 10 बर' मिडियामनि थाखाय आपडेट खालामबाय थानो थाखाय बिथांमोना मोनसे थांखि लादों बिथाङा। दा बिथांनि थांखिखौ जाफुंहोनो एबा साफ्रोमबो फरायसा, बर' बिजोंजों फरायनाय फरायसा बिथांमोनहा जाहाथे थुलुंगा आरो गावनि फरायनायखौ रानिं खारहोबाय थानो हायो। जिहेथु दा शाटडाउननि थाखाय, लकडाउननि थाखाय स्कुल कलेज बन्द' जाना दं। बेनि थाखायनो न'आवनो थानानै जाहाथे सोलोंनो मोनो आरो बिमा बिफाफोरा जाहाथे नोंथांमोनहा खिन्थानानै होयो, बेखौ खावलायहरनाय जाबाय। चेनेला जादों सानखान्थि मुलुग। डिसक्रिपसनाव लिंक दं, नोंथांमोनहा बेजों थांनानै डाइरेक्टलि नायनानै लानो हानाय जागोन आरो साबस्क्राइब खालामनानै आपडेट मोनबाय थानो हानायनि राहा लानो हानाय जागोन। नाम्बार 4 आव दङ आसाम रेजिस्टार बिफाननि बिथोन बयनिसिमबो। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आसाम रेजिस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनिफ्राय अफिसनिफ्राय अर्डार होदों। बेवहाय मोनब्रै नोंथांमोननि थाखाय अर्डार दङ। नोंथांमोनहा बेखौ फरायनानै नायनानै लानो हानाय जागोन। बेवहाय नुनो मोन्दों फार्मासि आरो मुवा बेसाद फानग्रा गलाफोरनि अनगायै गुबुन गला थानो मोननाय नङा। बेदर आरो ना फाननाया कमप्लिटलि बन्द' थानांगोन। बेखौ नोंथांमोनहा नुनो मोन्दों आरो गुबुन गुबुन खोथा फिसा फिसा बाहाय नुनो मोननाय जादों। जाग्रा मुवा राननो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि डिपुटि कमिसनार बिथांनिसिम बिथोन हरदों जाहाथे गामि गामि राननानै होनायनि राहा खालामनाय जायो आरो गुबुन मोनसे बन्द'नि बबेबा मोनसे गेजेर समखोन्दोआव बेखौ बबेबा मोनसे समखोन्दो थिनानै खुला खालामनानै होनाय एबा मुवा बेसाद लायनायनि खाबु रानना होनायनि थाखाय नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानैबो लानानै नायनानै लानो हानाय जागोन। अदेबानि नुखाबायबो जानो हागौ। बेनिफ्राय नुनो मोन्दों क'क्राझार हरिगाव गामिनि थाखाय सोरां। गामिनि गुन गोनां सुबुंफोरा अनसुंथाइ रानदों, नोंथांमोनहा नुनो मोन्दों। दा बेयो मोनसे एगजामपोलल', नाथाय जोंनि बर' हालामनि जेसेबांनाखि गामि दङ बेयाव गामिफोरावबो बेबायदि राननांगौनि गोनांथि दङ। बेखौनो गोनांदि हरिगाव गामिनि बारग' फोरोंगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा गावनि फिसाज्ला आरो सानैसो लोगो नांनानै गामिनिनो गैयै अर्थात खामला मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा बेस्रा सुबुंफोरनि थाखाय माइरं 15 केजि, दालि 2 केजि, आलु 2 केजि आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर राननानै होदों। मख'जाथाव बिथाङा लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ। बिथाङा बासुगाव हायार सेकेन्डारिनि बारग' गोरायुंमोन आरो बिथाङा सासे गोग्गोम लिरगिरिबो। सरकारनिफ्राय बिथाङा बान्थाबो मोनखांबाय।
बिथांखौ रावबो सिनायफ्राय गैयैयानो जायो। दा बिथाङा सुबुरुनल' बा बिथाङा सासे एगजाम्पोल बा बिदिन्थि हिसाबैल' दङ। दा साफ्रोमनिबो गामियाव बिथांबादि गोबांथार राननानै होनो हाथावथाव सुबुंफोर दङ। दा बिथांमोनहा गावबागाव गामिखौ जाहाथे नायसङो, गावनि साखाथियावनो जाहाथे राननानै उखैनानै थानाङा, बेखौ बयबो नोजोर लाखियोबा गाहाम। बेनिफ्राय नुनो मोनदों कर'ना भाइरासनि आपडेट। मैयासो जेसेबांनाखि कर'ना भाइरासनि आपडेट नोंथांमोनहा नुनो मोन्दोंमोन, दिनै बियो बांनानै गासै मुलुगाव केस मोननायफोरा 5,67,267 जादों दिनै 28 मार्चआव। आरो बिनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 27,365 जाहैबाय। बिनिनो खाफाल मोजां रिकभार खालामनो हानाय जाहैबाय 1,33,363 दा बेनि थाखायनो साफ्रोमबो जोंबो भारतनि बा एखे बुहुमावनो थानाय हिसाबै जोङो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङसै। एसेनोसै बेखिनियावनो दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम। गुबुन खौरां आपडेट जथायनानै मोनबाय थानांगौनि थाखाय नटिफिकेसन बेलखौ थुब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।